जोंहा VCDC चेयारमेननि सेक्रेटारि पदआव आंनि फिसाला अंकुराज बर'आ इन्टारभिउ होदोंमोन। इन्टारभिउनि उनाव बिथांनि जितु सेक्रिफाइस, बिथांनि जितु खस्थ'नि बिनिमयाव रिटेनावबो पास जाबाय, अरेलावबो पास जाबाय आरो दिनै फाइनाल लिस्टआव ओंखारबाय। बिनि थाखाय आं गोजोननाय मोनबाय। आरो लोगोसे जोंनि इउपिपिएलनि चिफ जा प्रमद बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ आङो साबायखर जासिबाय। आरो लोगोसे आं मिथिनायाव, आं नुनायाव जोंथ' सारेनाबो फैसा होनो गोनां जायासै। बा आंनि फिसालाया जेरै खस्थ' खालामदो बिनि बिनिमयाव उथ्रिनो हादो आरो सिलेक्ट जादो। सिलेक्ट जानायखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खोब बहुद साबायखर हरबाय आं जोंनि प्रमद बर'आ जे बिदि खामानि मावदो, रावनिबो थाखा फैसा, रावनिबो माबा खामि हिसाबै চাকৰিफोरखौ होदो। बेनिखाय आं बिथांनिसिम धन्यबाद जासिहरबाय। ভালে লাগিল মোৰ আজি ৰিজাল্টটো পাই। মই যিখিনি কষ্ট কৰিছিলোঁ তাৰ ফল পালোঁ মই, ভালে লাগিছে। আৰু মই BTC চিফ প্ৰমোদ বৰা ছাৰক ধন্যবাদ জনাব বিচাৰিম যে এই অপৰচুনিটিৰ বাবে, যে চাকৰিটো মই কষ্টৰ ফলত আমি পালোঁ। পইচা দিব লগা হৈছিল? নাই, পইচা এটা দিব লগা নাই। মই যিখিনি কষ্ট কৰিছোঁ, যিখিনি মই প্ৰিপেৰেশ্যন কৰিছিলোঁ তাৰে হিচাপত মই পাওঁ বুলি ভাবোঁ মই।